Good morning, फरायसाफोर। दिनै जों फरायगोन थाखो 7 नि सानखान्थि क्लास 7 खोन्दो 6 आखान्थि 3 आरो बेनि धोरोम The Triangle and its Properties। सोंथि 6.1 बेनि सोंनायफोरखौ जों दिनै मावफुंगोन। दा बे सोंथि 6.1 खौ मावफुंनायनि सिगां जों मिथिनांगोन गेजेरमा आरो जौथाइ। आखान्थि 3 नि गेजेरमाया मा, आखान्थि 3 नि जौथाया मा। दा आङो बिनि मोनसे भिडिअ खालामनानै हरखाबाय, हयथ' नोंसोरो नुखाबाय जानांगौ। दा फैदो जोङो खालामलांदिनि। बावहाय होदों 1 नाम्बाराव मोनसे आखान्थि 3 नि गेजेरमाया दोंबैसे, आखान्थि 3 नि गेजेरमाया दोंबैसे जायो, दोंथाम जायो। मोनसे आखान्थि 3 नि जौथाइनि अनजिमाया बेसेबां, आखान्थि 3 नि जौथायाबो मा, मोनथाम जायो। फैदो बेयाव नायदो 1 नाम्बार। दा मोनसे आखान्थि 3 नि गेजेरमाया दोंबैसे होनदों, मोनसे आखान्थि 3 आव दोंथाम गेजेरमा थायो। हमनानै लादो बे मोनसे आखान्थि 3 A B C। दा गेजेरमा होननानै बुङोबा मा, नैबे उल्था आखान्थिखौ गेजेर बिन्दोआव दानफैयो। नैबे थिखिनि बिन्दोनिफ्राय मोनसे गेजेरमा, नैबे B थिखिनि बिन्दोनिफ्राय मोनसे गेजेरमा आरो नैबे C थिखिनि बिन्दोनिफ्राय मोनसे गेजेरमा। अब्ला मा, मोनसे आखान्थि 3 आव मोनथाम गेजेरमा थायो। थिग बेबादिनो 2 नाम्बाराव होदों मोनसे आखान्थि 3 नि जौथाइनि अनजिमाया बेसेबां। दा मोनसे आखान्थि 3 आव जौथाया मोनथाम थायो। हमनानै लादो बेबो A B C आखान्थि 3। दा नैबे थिखिनि बिन्दोनिफ्राय मा, जौथाइ होनाय लोगो लोगो मा जागोन बियो, नैबेवहाय मा थोंगोर जाफैगोन, 90 डिग्री जानांगौ। आरो नैबे B थिखिनि बिन्दोनिफ्राय नैबाव मोनसे जौथाइ आरो नैबे C थिखिनि बिन्दोनिफ्राय नैबाव मोनसे जौथाइ। अब्ला मा, जौथायाबो मा, मोनसे आखान्थि 3 आव मोनथाम जौथाइ थायो बियो। दानिया फैदो 3 नाम्बार सोंनायाव नायनोसै। 3 नाम्बाराव होदों मोनसे आखान्थि 3 आखि आरो गेजेरमाफोरखौ दिन्थि। बे आखान्थि 3 खौ आखिनानै दहाय जेरै बानायदों गेजेरमाखौ दिन्थिबानो जाबाय। मोनसे आखान्थि 3 आखि आरो जौथाइफोरखौ दिन्थि। बेनो दासो जों खालामनायानो, बिदि बानायनानै दिन्थिबानो जाबाय। दा 5 नाम्बाराव नायदो। 5 नाम्बाराव होदों 5 नाम्बार सोंनायाव आखान्थि 3 LMN नि LM आखान्थिनि उल्था खनाखौ मख'। नैबे LM आखान्थिनि उल्था खनाखौ मख' होननानै बुंदों 5 नाम्बाराव। दा बेवहाय आखान्थि 3 आखिनानै होखादों। बाव होदों 5 नाम्बाराव मोनसे आखान्थि 3 आखिदों। बे आखान्थि 3 मा होनदों, बाव होदों नैबेयो L N ओमफ्राय मा M। बे थोंगोर 5 सेन्टिमिटार होदों, बाव 7 सेन्टिमिटार। मा होनदों, LM आखान्थिनि उल्था खनाखौ मख'। नैबे LM आखान्थिनि उल्था खनाखौ मख' होनदों। होमबा मा, LM आखान्थिनि उल्था खनाया नैबे LM आखान्थिनि उल्था खनाया मा जागोन, नैबे खना N। अब्ला मा, खना N बियो। बेनि फिननाया बे LM आखान्थिनि उल्था खनाया मा जागोन, बियो खना N। बियो नैबे LM बे आखान्थिनि उल्था खनाया मा जायो, नैबे खना N। LM आखान्थिनि उल्था खनाया N। अके। दानिया फैदो 6 नाम्बार सोंनायाव। बे 6 नाम्बार सोंनायाव होदों आखान्थि 3 PQR नि थिखिनि बिन्दो Q नि उल्था आखान्थिखौ मख'। मा होनदों, आखान्थि 3 PQR होदों थिखिनि बिन्दो Q नि, नैबे Q थिखिनि बिन्दोनि उल्था आखान्थिखौ मख'। नैबे Q थिखिनि बिन्दोनि उल्था आखान्थिया जागोन PR। बियो गोरलैसो, इजि। होमबा मा, 6 नाम्बाराव होदों, बावबो मोनसे आखान्थि 3 होदों 6 नाम्बाराव। बे मा, PQR होदों। नैबे 8 सेन्टिमिटार होदों, नैबेखौ होदों 10 सेन्टिमिटार। मा होनदों, PQR आखान्थि 3 नि
थिखिनि बिन्दोनि बे किउआ मोनसे थिखिनि बिन्दो, बे किउ थिखिनि बिन्दोनि उल्था आखान्थिखौ मख'। किउ थिखिनि बिन्दोनि उल्था आखान्थिया बे किउ थिखिनि बिन्दोनि उल्था आखान्थिया मा? बे किउ थिखिनि बिन्दोनि उल्था आखान्थिया मा जायो? पि आर, नैबे पि आर जागोन। अके, बे पि आर आ मा? बे किउ थिखिनि बिन्दोनि उल्था आखान्थि बियो। किउ थिखिनि बिन्दोनि उल्था आखान्थिया पि आर बियो। दा नेक्स्टआव फैदो जोङो 7 नाम्बाराव नायनोसैलाय। 7 नाम्बाराव होदों बेवहाय आखान्थिथाम RSTनि RT आखान्थिनि उल्था थिखिनि बिन्दोखौ मख'। बे RST आखान्थिनि उल्था थिखिनि RTनि नैबे RTनि उल्था थिखिनि बिन्दोआ मा? नैबे RTनि उल्था थिखिनि बिन्दोआ ओरै जागोन, नैबे S जागोन, S थिखिनि बिन्दो। अब्ला मा? बावबो मोनसे आखान्थिथाम होदों। आखान्थिथामा RST 5.2 सेन्टिमिटार होदों, 5.2 सेन्टिमिटार। अब्ला मा होनदों बाव सोंनायाव? RT आखान्थिनि उल्था थिखिनि बिन्दोखौ मख'। नैबे RT आखान्थिनि उल्था थिखिनि बिन्दोआ मा? S। RT आखान्थिनि उल्था थिखिनि बिन्दोआ S। RT आखान्थिनि उल्था थिखिनि बिन्दोआ मा जायो? नैबे S जागोन बियो। अके, गोरलैसो जोबोदनो, कनसेप्टखौल' बुजिनांगौ। दा बेवहाय नायलांदो मा होनदों नेक्स्टआव नैबे 8 नाम्बाराव होदों गेबें फिननायाव जानाय सिन हो। आखान्थिथाम PQRनि एमआ दोंसे, नैबे आखान्थिथाम PQR, नैबे मा होनदों PMआ मा? दोंसे मा जागोन? PM, नैबे मा सिन होदों बियो थोंगोर 90 डिग्री। अब्ला थोंगोरबा मा जागोन? बे जौथाय। फिननाया जागोन नैबे बि नाम्बार, जौथाय जागोन बियो। नेक्स्ट नैबे गाहायाव होदों जुदि आखान्थिथाम PQRनि QRनि गेजेर बिन्दोआ D जायोब्ला अब्ला PDआ दोंसे होनदों। नैबे PDआ दोंसे मा जागोन होनदों? मा होनदों? नैबे PQR आखान्थिथामनि मा होनदों? QRनि गेजेर बिन्दोआ D जायोब्ला, नैबे Dआ गेजेर बिन्दो जायोब्ला PDआ मा जागोन? PDआ अब्ला मा जागोन? गेजेर मा जागोन? फिननाया नै गेजेर मा? Cआ जागोन बेयो। अके, अब्ला दशमिक से सोंथियाव बेनो, बिसोर सोंनायानो, नायनो हागोन। दिनै बेखिनियानो। थेंक इउ।